खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ BTCनि BJP काउन्सिलर आरो बारग' मावफुंगिरि सोद्रोमा रेवरेवा नार्जारिया बिबान एंगारबाय। BPFनि दैदेनगिरि रेवरेवा नार्जारि, जाय मोनसे समनि BJPनि गोख्रों सोद्रोमामोन, बिथाङा BJPनि गुदि सोद्रोमानि मासिनिफ्राय बिबान एंगारबाय। BPFनिफ्राय BJPआव हाबनाय BTCनि बारग' मावफुंगिरि सोद्रोमा आरो दानि काउन्सिलर रेवरेवा नार्जारिनि बिबान एंगारनायखौ BTC बिसायख'थिनि सिगां BJPनि थाखाय जेबो हेंथा होनना साननाय जायाखै, नाथाय बे आयदाया फिनजाथाय सोमजिहोदों। बेखौ नोजोर होनो गोनांदि रेवरेवा नार्जारिया क'क्राझार जिल्लानि जमदुवार BTC काउन्सिल बियाबनि सायख'जानाय काउन्सिलर। थांनाय BTC बिसायख'थियाव BPF दोलोनि जानानै बिसायख'थि देरहानाय रेवरेवा नार्जारिया उनाव BPF दोलोखौ जोनानै BJP दोलोआव हाबनानै BTC मावफुंगिरि सोद्रोमा जादोंमोन। बबेखानि 7 दान सिगां मोनसे मेलाव फारागथियाव थालांनाय नार्जारिया लोगो हान्जानि गाहाय आरो BTC गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'खौ उखैहाबनायनि थाखाय सोंखारिदोंमोन। गेवलां मेलाव प्रमद बर'खौ सोंखारिनायनि उनाव बे आयदानि सायाव गोख्रों फिनजाथाय जायो आरो जायनि जाउनाव रेवरेवा नार्जारिनि मावफुं सोद्रोमानि मासिखौ दानस'नाय जायो। रेवरेवा नार्जारिहा मावफुं सोद्रोमा मासिखौ मोनफिननो मिजिं थिगासिनो दंमोन, नाथाय जेब्ला बिथाङा मासिखौ मोनफिनाखैमोन, बे सोमोन्दो मैया क'क्राझार जिल्ला BJPनि आफादगिरिनो दैथायहरनाय गांसे बिबान एंगारनाय लाइजामाव बिथाङा फोरमायो दि बिथाङा गावारि, देहायारि, धोरोमारि आरो रांखान्थियारि जेंनानि थाखाय बिबान एंगारबाय। रेवरेवा नार्जारिहा बिथांखौ गावनि बिबान एंगारनायखौ गनायना लानो खावलायदोंमोन आरो बुंदोंमोन दि बिथाङा BJPनि गुदि सोद्रोमानिफ्राय बिबान एंगारबाय। बेजों लोगोसे गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ खामानि मावनो खाबु होनायनि थाखाय जोबोद साबायखर बावो। गिबि मन्थ्रिनि दैदेननाया बिथांखौ थुलुंगा होदों आरो बिटिआरनि सुबुंफोरखौ सिबिनो खाबु होदों। बिथाङा गावनि बिबान एंगारनायाव बेखौबो बुंदोंमोन दि BTC जथाय सोरखारनो बिथांनि मददआ सोलिबाय थागोन। नैथि खौराङाव दङ मानास हायुङारि पार्कनि साखाथियाव मोसानि हाथाइजों लोगोसे 2 बर' सुबुं हमजादों। मानास हाग्रा बिफानआ मानास हायुङारि पार्कनि साखाथियाव बाक्सा जिल्लायाव 2 मैहुर खालामग्राफोरखौ हमदोंमोन। मोसानि हाथाइफोरखौ आयेन बेरेखायै फाननो नाजानाय समाव सन्देह गोनां सुबुंफोरखौ बर' बाजाराव हमनाय जादों। हमजानाय सुबुंफोरखौ खुमगुरिनि 40 बोसोर बैसोनि फिर'ज नार्जारि आरो बनगाव बिफाननि 26 बोसोर बैसोनि मन्त्रि बसुमतारी होनना सिनायथि होदों। इन्टेलिजेन्स इनपुटनि सायाव बिथा खालामनानै हाग्रा मावख'गिरिफोरा मोनसे अपारेसन जागायदोंमोन आरो 2खौबो हाथाइ ओनसोलाव मोनसे साहा गलायाव हमथादोंमोन, जेराव बिसोरो 4 मोसानि हाथाइ फाननो थाखाय सावरायगासिनो दंमोन। अपारेशननि समाव बिबानगिरिफोरा गंसे स्कुटार आरो 2 मबाइल फनबो जब्द खालामदोंमोन, जायखौ बिसोरनि आयेन बेरेखा हाबाफोरजों सोमोन्दो दं होनना फोथायनाय जायो। 2बो सुबुङा आथिखालाव मानास अरन बिफाननि आवथायाव दं, मानोना मोनसे गिदिर हाग्रानि जिब-जुनार लांखारग्रा नेटवर्कजों जाथावना सोमोन्दोखौ मिन्थिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङाव दङ गोर्बोआव थानाय मैदेरखौ बुथारदों, मैहुर खालामग्राफोरा बेदरखौ लांदों। मावख'आरिफोरा बुंदोंमोन दि मासे गोर्बोआव थानाय मैदेरखौ सन्देह गोनां मैहुर खालामग्राफोरा बेदरनि थाखाय बुथारदोंमोन आरो बेनि गलिहांनाय गोथै सह'खौ मंगलबारखालि आसाम-मेघालया सिमायाव बोखांनो हादोंमोन। गोथै सह'खौ गुवाहाटीनि बायजोआव थानाय थपथलि गामिनि साखाथियाव सानजा एप्रिकला थांखिजानाय रिजार्भ फरेस्टनि सिङाव मोननाय जादोंमोन। सासे मावख'गिरिया बुंदोंमोन बेदरनि माखासे बाहागोफोरखौ दानस'नाय जादोंमोन आरो लांनाय जादोंमोन। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि मैदेरखौ 15 सानसो सिगां मेघालयनि मैहुर खालामग्राफोरा बुथारदोंमोन। आसाम हाग्रा बिफानआ मेघालयनि गावनि लोगो हान्जानो खौरां हरबाय, जाय नायबिजिरनायखौ जागायबाय। हाग्रानि जिब-जुनारनि केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ कर्नाटकआव फुड पयजनिंनि जाहोनाव मेघालयनि 2 फरायसानि जिउ खहा, फरायसालि बन्द, मावख'गिरिफोरखौ हमदों। कर्नाटकनि मन्डेया जिल्लायाव थानाय गकुला बिद्या समष्टे फरायसालियाव जाग्रा आदारनि बिस गोनां जाहोनाव मेघालयनि 2 फरायसाया जिउ खोमानांदोंमोन।
जायनि जाहोनाव फसंथाना बन्द जादोंमोन आरो गाहाय मावख'गिरिफोरखौ खानाय जादों। मेघालयनि गिबि मन्थ्रि कनराड के सांमाया मंगलबाराव रोखा खालामो दि फरायसालिनि बिगोमा, हस्टेल वार्डेन आरो गुबुन सासे सुबुंखौ हमनानै लानाय जादों। थैनायफोर 12 बोसोर बैसोनि नामे बान्टे मार्भेन आरो थाखो 7 नि फरायसा ख्रेहलां कंथानीआ गोबां गुबुन फरायसाफोरजों लोगोसे गाज्रि रोखोमै बेराम जादोंमोन। मेघालय सरकारा गोहोम गोग्लैनाय नखरफोरखौ हेफाजाब होनो आरो ओनसोलारि बिबानफोरजों गोरोबलायनो थाखाय गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरखौ कर्नाटकआव दैथायहरदों। दुखु मोननाय नखरफोरनि थाखाय 3 लाख रांनि अनसुंथाइ फोसावनाय जादों, जेराव आद्रा थानाय फरायसाफोरखौ रैखाथियै लाबोफिननो नाजागासिनो दं होनना खौरांआव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बाथि खौरांआव दङ बडलेन्डआव सि दाग्रा आरो आबादारिफोरखौ गोहो होनाय गोदान हाबाफारि लादों। बडलेन्डआव आखाइ इसान आरो आबादखौ जौगाहोनायनि फारसे मोनसे गेदेर आगान। गुबुन गुबुन जिल्लाफोराव गोबां गाहाय हाबाफारिफोर लानाय जादोंमोन। मानगोनां मावफुं सोद्रोमा इएम श्री धनन्जय बसुमतारिया मानगोनां एमएलए श्री निर्मल कुमार राभानि नुजाथिनायाव नेमखान्थि बायदियै चिरांनि थुलुंसि हेन्डलुम क्लास्टारखौ बेखेवना होयो। बडलेन्ड हेन्डलुम मिशननि बाहागो महरै श्री बसुमतारिया सि दाग्राफोरनो जेक्वार्डजों लोगोसे प्लाइस्टल फ्रेम लुम्सबो रानदोंमोन। बे हाबाफारिया जि दानायनि आखा-फाखाथिखौ बांहोगोन आरो ओनसोलारि आरिमुगिरिफोरखौ गोहो होगोन होनना मिजिंथिनाय जादों। गुबुन मोनसे हाबाफारियाव मानगोनां इएम श्री दावबायसा बर'आ तामुलपुराव जि दाग्राफोरनो अनसुंथाइ राननाय जायो। बे राङारि हेफाजाबजों बडलेन्ड एरि मिशननि सिङाव सेरिकालचार बिफानजों खुंजानाय सि दानाय, डाइं आरो सि दाग्राफोरनि थाखाय जि दानाय, डाइं आरो डिजाइनिं खालामनायाव गोहो बांहोनाय आरो फोरोंथायनि सिङाव होनाय जादोंमोन। बे हाबाफारिनि थांखिया सि दाग्राफोरनि रोंग'थिखौ जौगाहोनाय आरो दोरोङारि इसान दारिमिनखौ गोख्रों खालामनाय। बे समावनो बिटिआरआव आबाद दिहुनथायखौ बांहोनो थाखाय कक्राझारनि आग्रिला कल'नियाव दाजुगा 2024-25 नि सिङाव आबादारि जुन्थियारि फालिथायारि राननाय हाबाफारि लानाय जादोंमोन। बिटिसि कक्राझारनि एग्रिकालचार इन्जिनियारिं विंनि बानजायनायाव खुंजानाय बे हाबाफारियाव जिल्ला आबाद मावख'गिरि, लोगो आबाद सामलायगिरि, मावफुं इन्जिनियार आरो आबाद जौगाखां मावख'गिरि सेरफांगुरिजों लोगोसे गाहाय मावख'गिरिफोरा बाहागो लादोंमोन। बे बिथांखिनि सिङाव गोदान मुगानि आबादारि आगजुफोरखौ राननायनि थांखिया जन्थ्रारि आबादखौ जौगाहोनाय, आखा-फाखाथिखौ जौगाहोनाय आरो अरायथा आबाद मावनाय आदबफोरखौ मदद होनाय। बे हाबाफारिफोरा आबादारिफोर आरो सि दाग्राफोरखौ गोहो होनाय, गामियारि जिउ राहाखौ गोख्रों खालामनाय आरो ओनसोलारि रांखान्थिखौ जौगाहोनायनि फारसे बिटिसि सोरखारनि रादायखौ दिन्थियो। द'थि खौरांआव दङ आसामनि गिबि मन्थ्रिया ससियेल स्टाडिजआव एसएसएलसि फरायसाफोरनि थाखाय उफ्रा नम्बर फोसावदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया 17 मार्चखालि फेसबुक लाइभ सेसननि समाव एसएसएलसि ससियेल स्टाडिज आनजादनि गोब्राबथिनि सायाव जिंगासिनायखौ सुस्रांदोंमोन। गोबां फरायसाफोरा गोब्राब सोंथि बिलाइनि थाखाय उफ्रा नम्बर खावलायनानै बिथांजों सोमोन्दो लादोंमोन। सीएम शर्माया बुंदोंमोन दि बिथाङा बे आयदानि सायाव गेजेरारि सोलोंथाइ बर्ड अफ आसाम सेबानि मासिगिरिजों सावरायदोंमोन, जाय रोखा खालामदोंमोन दि बोसोरफ्रोमबो आनजादनि रोखोमफोरा सोलायो, माब्लाबा माब्लाबा बिसोरखौ बांसिन जुजिनो गोनां खालामो। गोहोम गोग्लैनाय फरायसाफोरखौ हेफाजाब होनो थाखाय गिबि मन्थ्रिया सेबाखौ बै सुबुंफोरनो उफ्रा नम्बर होनायनि सायाव साननो थिनदों, जायफोरा गुबुन आयदाफोराव मोजां दिन्थिफुंदों। बे आगानखौ फरायसाफोर आरो बिमा-बिफाफोरा बरायदों, जाय सोलोंथायारि सान्नायफोरखौ सुस्रांनो थाखाय सोरखारनि रादायखौ दिन्थियो। सेबाया थाबैनो आरोबाव गुवारै फोरमायथिबावगोन होनना मिजिंथिनाय जादों। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।